रौथायाव गोदानै गायसनजानाय चिल्ड्रेन पार्कआव बर'नि गेदेमा सानसुमै सुबुंफोरनि मुसुखा बेखेवदों बिटिआरनि गाहाय रमद बर'आ बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बायदियै बर' माहारिनि राव थुनलाइ थामोन्था रैखाथिनि थाखाय सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय आरो जिउ गोमानाय दैदेनगिरि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर', जांख्रिथायनि थान्दै महेश्वर बसुमतारी आरो मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारी बिथांमोननि बिहोमाखौ जारिमिनारि खालामनो थाखाय रौथायाव मुसुखा गायसननानै होयो बिटिआरनि गाहाय रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव मुगानि दावहारु करेन्द्र बसुमतारीनि मुसुखाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय रमद बर' बिथाङा आरो बिबार बावो। सोरबां सुबुं मुंख्लं बिहुराम बर'नि मुसुखाखौ बेखेवो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिपिन बर' बिथाङा। जांख्रिथायनि थान्दै महेश्वर बसुमतारीनि मुसुखाखौ बेखेवो आरो बिबार बावो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मिलुद सरगियारि बिथाङा। मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोराबो बाहागो लानानै बिबार बावो आरो लोगोसे हाबाफारियाव ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि सानसुमै मेलेमजिबि सुबुंफोरजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि एबसुनि आरो गोबां दैदेनगिरि मावथिफोराबो बाहागो लायो। रौतायाव जोङो जोबोद मोनसे मोजां खामानि मावनायखौ जोङो नुनो मोन्दों बयबो, जे बेवहाय रौता ओनसोलनिफ्राय बर' माहारिनि गोलाव समनि हारिखौ आबुं महरै दाफुंनाय, हारिखौ रैखाथि होनायनि जांख्रिथायाव बाहागो लाबोनाय जोंनि बै समनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथां, लोगोसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आफादगिरिबो जाबोनाय आरो एमएलए जाबोनाय करेन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि महेश्वर बसुमतारी बिथां साथामनि मुसुखाखौ दिनै मोनसे पार्कआवनो गायसननानै दिनै बेखेवनाय जादों आरो बिथां साथामा बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों आरो बेखौ गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे कनसेप्टजों बे खामानिखौ जागायदोंमोन आरो दिनै मोगथां महर मोनबाय। आङो मिजिंथिदों जे थांनाय 40-50 बोसोराव बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै जेसेबां संग्राम जाबोदों बेखौ लानानै जाय बिथांमोना बिहोमा होनाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिखौ जों फोथांनानै लाखिनांगोन, बिथांमोनखौ जों अरायसम मान होनांगोन आरो बिनिनो मोनसे हाबाफारि दिनै जों मावफुंनो हानानै गोजोननाय मोन्दों। आङो बेवहाय जोंहा थुनलाइ आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। आं बिथांमोनखौ खावलायदों जे बिथां साथामनिबो जिउ खौरांनि मोनसे आबुं जारिमिन लिरनानै बरननांगौ फैबाय थानाय समाव, होमब्लासो गोदान जोलैया मिथिनो हागोन जे बिथांमोना बोरैहाय सेक्रिफाइस खालामदोंमोन, गावनि न' बांफोरखौ गारनानैब्लाबो फेमिलिखौ दसे सम दोनथ'नानैबाबो हारिनि थाखाय जेरैबायदि मावदोंमोन भलेन्टारिलि, बेसेबां माने हार्ड मोनसे सिटुएसनाव बिथांमोना मावलांदोंमोन। बे बाथ्राफोरा हारिनि गोदान जोलैनि थुलुंगा जानानै थागोन। दा नंखायनो बिथांमोननि आबुं जारिमिन लिरनायनि थाखाय दिनै बिथांमोनखौ खावलायदों। लोगोसे नैबे पार्कआ दिनैनि उनाव बियो नर्मेल मोनसे पार्क जानानै थायाखै, बियो मोनसे पावार हाउस जानानै थाबाय। बिनिफ्रायनो जोंनि सर्स अफ इन्सपिरेसन, बे लामाजों जाय थाङो बियो बेवहाय हाबनो लुबैगोन, बिबार बावनो लुबैगोन। दा नंखायनो बियो 12 मासे खुला थानाय आरो बेबायदि बेबस्था थानायनि थाखाय आरोबाव 1 कौटि रां होनानै पार्कनि गुबुन गुबुन खामानिखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो थांखि लादों आरो नैबे बोसोरावनो आङो बे पार्कनि थाखाय आरोबाव 1 कौटि थाखा सेंसन होगोन, जेरावनोखि जोंनि साथाम हिर'खौ जाहाथे अरायसम रायजो राजाफ्रा लुबैबानो 12 मासे फैनानै बिबार बावनो हायो आरो बिथांमोननि साफ्रोमनिबो उनथिंजाय मोनसे बिथांमोननि गुसुङै जिउ खौरां बेवहाय लिरनाय थागोन, जेरावनोखि रायजोफ्रा बिथांमोनखौ फरायनानै गोदान जोलैफ्रा मिथिनो हागोन। थेंक इउ। माजबाटनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट एनबिटि लाइभ।